क'क्राझार थांसै मैयानि एक्सिडेन्ट जानायखौ एक्सरे MRI बायदिसिना बानायनो नागिरदों एथ'ग्राब जायाखै थेवबो नायनांगोन ना लांनो नागिरदों गारियासो नोगोद जादों मानसिया जेबो जायाखै सफैलायबाय नै MRM फारसेथिं नुबाय ना माबा हाग्रामानि MRM नङाबा मा खावसे मानसिफ्रा थैजोबसिगौमोन दालां बेसो बासायगासिनो दङ बहुद बेयावनो लाखिदो ओरैथिं साइडजों बेजों दावखोनानै लाखिदो नै खेबसे गोदान जाबाय हरै दोनैसैलै ना खेबसे आपको KTP पर 5 स्टॉप रुपए का भुगतान प्राप्त हुआ है मानसिनि जायगायाव बुंबाय मानसि लामायाव थांबा बेयाव फैनायाव टिपि नङा गोदाव सोराव मोननाय जागोन खिन्थु नैबेनिफ्राय बेयाव एसे खालामनानै जानजियाव बानाव जानजियाव खर'आव मबाइला फुनाङा मबाइलाबो बे बेलटेल फेन्दारि ओंखारथाव खौसेया बेला खुलिदो बेला नैबेनिबा आलादा पार्ट जायो ओमफ्राय बिसिना आलादा पार्ट जायो बेना बे थाफ्लियाव जादोंना आलादा पार्ट जायो बे थाफ्लिया आलादा पार्ट फैबावो बेनिफ्राय बिसिना आलादा पार्ट जायो बेनिफ्राय बिसिना आलादा पार्ट आरो बेनिफ्राय बिसिना आलादा पार्ट जायो गासिबो आलादा जायो जिरायबोनो हायाखै मानसिया दा खें साबाय थादों खेब्बायबो आरो ना नैबेयाव दा सोर दङ दिगन्थ गैया होमबा दिगन्थ ना माबा गैया होमबा ओमफ्राय लास्ट फार्स्ट थांनानै खालामना बेयाव गैला जिर' जाबाय एकदम बै ओरै गाव जानाया जेबो गैया नै आसला बारग'बाय साला जमराजानिफ्राय बारग'बाय ओंखाम दंबावो साला एसे आंबो ओरैनो नायजालाबायबाय ओमफ्राय जेबो गैया नायजाबाय गैयालै खिथाथारल' सादों
गैयानो ए गारबोजोब्बाय ओमफ्राय 1500 स्पिड अफ 100 टु व्हिलार होमबाथ' थांफिननांसिगोनसो बेयाव सिगाङाव दावखोनानै दंना गैयामोनथाय गैयालै नैबे कलेज बे मेन ब्लक कलेजनि मेन ब्लक ओमफ्राय पेसेन्ट नायग्रा बेसो जागोनदां निउ टाउन मेडिकेल जागोनदां माथो गोदानसो बेयाव कनस्ट्राक्सनसो आन्डार कनस्ट्राक्सनावसो दङ बैसो नार्स बैसोब्रा नार्स थाग्राफ्रा बैलाय बाबानो हावबाव थादों नालाय हावबावनो थादों बे मारै हाब मोना जानो आन्डार कनस्ट्राक्सनाव बे मेन बिल्डिंआव दङ बेलाय बेना गेटआ मानसिफ्रा फैयो बिजों हनना गारि दंलाजोबोखानो क'क्राझार मेडिकेल कलेज बेयावसो दंजोबो ना डाक्टारफ्रा बेलाय गोजौआव दंजोबो ना हनै पेसेन्ट दंजोबो हनै बेलाय गासिबो पेसेन्ट जोब नै गोजौआव एसे दंदां ओमफ्राय लाखिदों जोंहालाय लाखिदोंब्रा बेजों बेसोखा नालाय मेनानो माबाया पेसेन्ट दं रिसेपसन हाबलानानै नायलांजोबनोसै बिदियालाय बय दोनसै नैबाव लाखिदो बेयावनो मेडिकेल कलेजाव फार्स्ट टाइम माबा हावरेथिंजाय खालि स्टुडेन्टफोरनि क्लास जायोब्रा हावरेथिंजाय ओमफ्राय नैबेयाव माबा जायो हनै फार्मासियाबो सिङाव दंजोबखायो फ्रियाव मोनजोबो बेयाव सिङाव बेखौ दिखिना फ्रियाव लांसै गावसिनि नायबासो मोनोगोनलै नायबासो लिरबासो डक्टर लिरबासो बेखौ सिलायाव जानानै लायनांगौलै आंहा बेखौ बेफोरबायदि मोजां गोलाव खेमसेल' हमलाय खेमसे हमलाय दे सोंसै मानसिफ्रानो पेसेन्टफ्रानो खम जायोनोलै आयु जेबो गोमखायाना ना अबस्थि दङ लिफ्टसो खोनाया अमृत दुइटानि उनाव जेबो थायानो डक्टर आग्लासो आयु एफा मोजां बिल्डिं बानायबाय नैबेनो नै रिसेपसना ओमफ्राय नैबेजों ससे थांनाय नायनि थाबायथ'नो हायाबा दसे थाथ' र' हावबाव आं ओरै थांनाय नायनि पेसेन्ट दं मादै ए बिथिंबो मोजांथ' बेरायनोसै मेडिकेल कलेजखौ नायखादों देनां नांगौना NICU उन्दैफोरनि
Fashion dong Labor Room Complex. Hấp mà thức đi là hôn này khá chân thật gì. Three D animation माबा खालामगोरोब्रा मोजां जाबाय एकदम बरिया जाबाय जोंनि मानसिया बेखौ फोथांनानै लाखिनांगोनलै जेरैखि जायाबाबो बे बिफाङा दासो गायखांदों नैबे बिफाङा जायोबा मोजां जासिगोन क'क्राझाराव बिदि जाफैबाय आरोना औ बाव थाङाखै आं पेसेन्ट गैयिनि थाखायनो बिराद जारला ओरै डाक्टारानो मोजां मथ' थाला आरोना बा दुइथाबाथाय बन्द' दुइथानि सिगां डाक्टारफोर फैजोबो मोजां पार्किं एरियानो बेयाव पार्किं खालामजोबनो हायो डिजेआनो बेसेबांबा गिदिरखा हल कभार खालामजोबनो हायो Aku sana dulu kan. Gegem saबाय नामा फाग्ला जों खालांसै ना खालांजागोन लांजायो औ जों खादो बेखौ ज' जायो मा लस दं लसआनो गैयाब्रा जानांगौसो हाजार रुम दं बेहाय जानांगौ दा बायदि बेलासिबा हालुमुलुंसो जानांसिगौ नामा बाहाय मानसिफ्रा सोरबा ओंखाम होफैनाय सोरबा नायनो फैनाय माबानायफ्रा मारै माने नोगोर बुरजा लाखिखायो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक बेयावनो डाक्टारफोरनि माबा जाग्राया बैजोंनो थाङो होमबालाय ओरैहाबो ओरैहाबो ओंखारदों फार्मासिस्टफ्रा नै जाफैलायबाय मालाय देरला थानोसैलाय रावबो बर'फ्रा फार्मासिस्टबो फराया गथ'फ्रा मोनब्ला जौ फानबावसो नङाहाय केन्सार पेसेन्ट थाब जानायनि थाबाकु गुरखा बायदिसिना खाना फाननायसो जासिगोन नामा बेयाव फानगोनथ' बाहाय खिन्थु बाहाय सिगां नाङासै सेन्टाराव ना नैबेजों हाबनांसिगोन ना खालुगावजों हाबसै खालुगावजोंसो लागोन नेहा आंनो होनजोबायना होननाया मोजांथारमोनलै बिगुर हिनजावा आं बेयो नङादां बेजोंनो लामा हमनाय होथेनाय बेनो होथेनाय नङा बे बे केन्सारफ्रा नों बाव फैखांबाय ना माबायाव आं फैखांबाय बेयाव अपेनिं जाबा अपेनिंआव आं फैयाखै रतन टाटा फैलायलायबा माबायाव फैदों रतन टाटायाव फैयाखैलै बे माबानिसो जादों अनलाइननिसो केन्सारफ्रा बे केन्सारनि मेन लबि बे माबा केन्सार सेन्टारावनो गोजौ लिरनाय दंखायो खेबसेनो जइन जोबखा आरोना केन्सार टेन्सार ओरै जइन जोबखा
बिलेबा दखान होलादों आरो बेयाव औ दखान होनानैथ' बेयावनोथ' दखान होनायावथ' बबावबा लांबायब्रा फसायबाय गैया आं गैयाना हाबा जाबायना बेयो सुलाया हाबा जाबायगोनलै जाबायलै आं फैयाखैना माबायावसो नुलाबावदों आङो बुस्थुखौनो स्प्रे बिदिखौनो नांगौमोनदां होना लानो सानायाव गावसोरबो लामाया ब्लक जालायबायलै ने हनै मोनालायबायलै रास्ता ब्लक बेबो गारनोसो होथायबावबाय नामाब्रा हगार हरग्रोबानो जाबाय बन्दाखौ केस हाखौ लखबखाबाय जाबायना बै मा खामानिखौ हास'जोबनोसै मोनबाथाय हा लखबावनो नागिरदों फैदों बारगोन लखबावो जोंना